नैबे थालिर मैखुन आरोना सावदों, सावनानै बिदि हादों। ओमफ्राय हानानै बे ना गोरान एवनानै बाथोन देना लादो। ओमफ्राय बेखौ फिसा फिसा हाबाय आरो बिदि देसिगोन बेयाव नै गोथाव जायोनो। जोंबो दिनै फार्स्ट टाइम जानो नागिरदों आरोना। बानलु होनानै देसिगोन आरो बिदि। ইমান গৰম গৰা কাটি দিছে। बिदि मिलायबाय आरोना ना गोरानदो। न'आव थांनानै आंबो बानायनानै जाहोनांगोन मा मोननो। दंना गैया? हा, थालिर मैखुन दङ, थालिर दङ जोंहा गय बागानाव। मा थालिर? आं नाम मिथियालै थालिरफोरनि, जायखिजाया थालिर आरो। सिन चाम्पा ना मालभग ना जाहाजि? मिथियालै एख' सिनाया आं, फानबायसो थायोमोन। जाहाजि दे अखालि लाब दे। ए। हायथा थालिर। नंगौ खोमा। बाथोन रेडि, दालि रेडि, नारजि रेडि, ओंखाम रेडि आरो बिब्दि आजावनांगौ आरोना, ओमफ्राय जानांगौ ना जानोसै। आं नारजि जानो हाया, ओंखायनो बाथोन संख्रि निम्बु लाबाय, दालि बिदिनो जानोसै। बिसोर जागोन नारजि। गुड इभिनिं लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। ओमफ्राय बेलासि जालायबाय आरोना, बिसोर लिंबाय थादों लोगोफ्रा, ओंखायनो थांनोसै। खुसेर रोसि आरो आइसक्रिम जानो लुबैदोंनो, थांनोसै आरोना। उथिनानैखि फुरा गस्लाखौल' सोबाय आरोना। ओमफ्राय गरमथार नालाय बिराद, देलायनोबो बादों, खानायबो हवाखै, मोखांबो सुवाखै। आं एसे मोखां सुना लानोसै नै दैमायावनो। उन्दुनो ओंखारनाय नाय मोनबाय थादों ना, ओंखायनो सुस्र'ना होबाय आं। गैयासु गैयासु र'बा। गरमाव बिराद देलायनो बायो आरोना। आंखौ सोरबा सोरबा होनदों माबा मा होनो मेकआपआव बेलेग नुयो, ओमफ्राय ओरैनो थाबा बेलेग नुयो। आं न'आव थाबा देलायखाया आरोना, माने महाबा थांबा एसे आइब्र' बानायो, लिपस्टिक बानायो। ओमफ्राय आरो शुटिं थियेटारावथ' देलायखानाय जाखायोना अभियासलि। थांसै, थाबायदोंसो आरोना ससे, माने ओइयावसो एसे गोजान थांनांगौ आरोना। ओमफ्रायसो बेटारि गारि मोनो। माने थाबायगासिनो मोनालायसिगोन जोंना। ओंखाम जाखांनानै दसे उन्दुबाय नालाय लेट जाबाय। मेन लामाखौ मोनबोलायबाय, बेटारि रिक्साखौनो मोनासै जोङो। एसे टाइमावनो मोनगोन ना मोनाथाय, लेट जाद्रायबाय जोंना। माने सानदे बेलासियावल' जोङो दसे दसे बेरायनो मोनो आरो, माने माबाफोर जानोबा बजार खालामनोबाथाय सारा थांनो होयो। सोंनानै फैबाय दा, ओमफ्राय माला मोनबावगोन, माला जागोन, माला फैगोन, लेट जाबाय। अंजलि ক'ত ग'লি? ক'ত गायब হৈ থাকা তই মানুহটো? खोमसिलायबाय, बेटारि गारि मोना। আমাক ফোন ল'ব দে, ফোন মানে ফোন ল'ব, ফোন কৰিব। पानिथ' खुसेर रोसि लोंनोसै, मोनालायबाय जोङो। मोनथामखौ लोंनोसै, मोनसे लांसै सारनो। मोनालायबाय, सारदो रायजासिगोन जोङो। जायासै। এনেকুৱা खम दामि आइसक्रिम, आइसक्रिम जानायफोरा आइसक्रिमानो गैया नै, बेखौनो जानांबाय आरोना, उफायथ' गैया। बेखौनो जाना थांसै, लुगैनायखौ मोनजाबाय होनबाय आरोना। खुसेर रोसि लोंनो फैदोंमोन, आइसक्रिम जानो फैदोंमोन, जास्ट लुगैनायखौल' होनबाय आरो। गैला, जेबोआनो गैयाना, फिसासोना सपन गावा बियो। ঠাণ্ডা ঠাণ্ডা লয় না, চকলেট দে নেকি, ডেৰি মিল্কবিলাক লৈ লওঁ। খোৱা বস্তু লৈ যাওঁ কিবা উৰা। लायबाय जोंना थांनायानो ज' ए माखा কি। नरनाया जोंनि गेट, ओमफ्राय दादाया जोंखौ दोननो फैदोंमोन, गैला, मोनाबाय, रायजासिगोन। मोनफैबाय मोनफैबाय, हाखु दाखु गानस्लायनोसै, गिर्जा हाबनोसै। हाखु दाखु आरोना, बेल' बाजारानो। हरलिक्स पेकेट मोननैसो लाबोबाय। बेनिफ्राय बेहाय खुसि रोसि बिदि थान्दा जेबो गैया जाग्रा बुस्थु खिन्थु लांबाय। रुम मोनफैबाय, जि गोलोमफैबाय, जि हाखु दाखु थाबायदों आरोना सासेनिफ्राय बेटारि गारि ओंखारनानै ओरैबायदि लेट जाखाबाय। ओमफ्राय मिनिथावना जादों आरोना, माने जों जाग्रा लाबोनानै न' रुमाव दोनदोंमोन आरोना, जोंनि रुमाव। ओमफ्राय जोङो रुमाव गैयामोन आरोना। ओमफ्राय बेवहाय सेन्टारावहाय बेमारि मानसिबो लाबोयो नालाय, ओमफ्राय सासे बेमारि फास्टिं दोनदों आरोना। ओमफ्राय जोंनि रुमाव हाबनानै गासैबो जोंनि जाग्रा मेथाइ सिथाइ जाजोबना दोनबाय आरोना। जानायखौ गाज्रि मोनाखै, खिन्थु दा फास्टिङा थानायानो जायासै आरोना। ओमफ्राय दाबो जों जाग्रा लाबोदों, मिथिला आरो मा जायो। गिबियावनो प्रभु जिसुखौ हामबाय होनदों आरो बेयाव थानाय साफ्रोम आं देरसिन उन्दैसिन गासैखौबो इसोरनि मुङाव हामबाय होनदों। आं सुंद'यै इसोरनि बाथ्रा बुंगोन। मोजां जाबा जानाय नङाना। थिग बिदिनो बेयाव सासे कुमाराहाय मा होनदों, दोखौ सायाव आरामसे फिदिं फिदिं सानि महरखौ बानायबाय आरोना। अब्ला मा होनदों, सायाव जाखांब्ला आरो मा होनो, आरो सिङावबो माने आखाइखौ खन'नानै जेरै स्लिम ओरै बानायबाय थायोना, सिंनिखौबो मोजां महर होयोना। थिग बिब्दिनो मा होनो, जोंनि गोसो हृदयफोरा माने जोंना जेब्ला जों गिर्जाफोराव थांबाय थागोन, जेब्ला जों बाइबेल फरायगोन, जेब्ला जों इसोरनि बाथ्रा गोबां सोलोंगोन, बोसोन लागोन ना, इसोरनि आयगा बायदि सोलिगोन, अब्ला मा होनो, जोंनि गोसोफोराबो बै सिंनिफ्रायबो साफा जानांगोन बा जोंखौ इसोरा साफा खालामगोन होननानै बुंदों आरोना। से हम बताने आए हैं, आज भी यीशु जिंदा है, हम बताने आए हैं। प्यारा यीशु का पैगाम आया, हम सुनाने आए हैं। देता है ना गुनाहों से, हम बताने आए हैं। हालेलुया।